दिनैहाय मुलुगनां मोनसे जांख्रिथायनाय मोनसे हाबाफारि जोङो लानाय जादों आरो जिहेथु बेखौ जोङो बोसोरे फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय जों लाबाय थानाय जायो। बेनो जाहैबाय वर्ल्ड इनभाइरनमेन्ट डे हिसाबै जोङो बे दिनैनि बे सानाव 1 जुलाइनिफ्राय 7 जुलाइसिम जोङो बिफां लाइफां गायनायनि हाबाफारि लानाय जायो। दिनैहाय जोङो रुनिखाथा आरो खुंग्रिं रेन्ज मोननैजों ज' जानानै जों नैबे खुंग्रिं रेन्जनि लांगोनायाव जों बिफां गायनायनि बे खुंग्रिं ओनसोलनि साफ्रोमबो रायजो राजाखौ लानानै जोङो मैखोमै मोनसे गिदिरथार हाबाफारि लानानै दिनैहाय गोबांथार बिफां जों गायफुंनानै दोननाय जाहैबाय। दा उद्देस'आ बेनो जे जोङो थांनानै थानायनि बेलायाव जोंनो बिफां लाइफां नांगौ। जोंनि गुदि मोनसे थांनानै थानायनि नांथारगौ बेसादानो जाहैबाय बिफां लाइफां। बेखायनो बे गोनांथिखौ मोनथिनानै गोदो गोदायनिफ्रायनो 1915निफ्रायनो जोंनि भारतनि गोबां साइन्टिस्ट बिथांमोनहा बे दिनैनि बे हाबाफारिखौ बै समनिफ्रायनो एस्टाब्लिस खालामनानै दिनैसिमबो जोङो 1915निफ्राय दिनैसिमबो दिनैनि थारिखसिमबो जोङो बेखौ फालिनानै दं। आरो बे दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों आं बेखौनो फोरमायहरनो सानदों जे जोङो बिफां अनफावरि जानांगोन, एनभाइरनमेन्टखौ जों अननो रोंनांगोन, बिफां लाइफां गायनांगोन। जिहेथु जोंनि थांनानै थानायनि गुदि गोनाङानो जाहैबाय बिफां लाइफां। गोजोन्थों।